गोजोनथाव खौरां सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि लाइमोनफोरनि थाखाय जाय लाइमोनफ्रा ओरैनो बेखाराव दं ओरैनो न'आव थानानै समफोरखौ बारहोहरगासिनो बिथांमोननि थाखाय मोजां खौरां धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरिनि मालती पार्पस थानाय रन्जु इउनिसेक्स पार्लारा लाइमोनफोरनि थाखाय मोजां खाबु लानानै फैदों। जाय लाइमोनफोरा रन्जु इउनिसेक्स पार्लाराव मोजां सोलोंथाइ लानानै रन्जु इउनिसेक्स पार्लार बायदि खुलिनानै गावनि जिउनि राहा लामाखौ दानो सानदोंब्ला बिथांमोननि थाखाय मोजां सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंथाइया हौवासा आरो हिन्जावसाफोर गासैबो रन्जु इउनिसेक्स पार्लारा सोलोंथाइ लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङा बे सुबिदाखौ थाबैनो लाहैदो। सुबिदा होननानै बुङोबा आं फार्स्ट स्टार्टिंनिफ्राय बुंनोसै जायफोरहा माने मुसुगुरफोर गैया बेफोरहा माने पार्मानेन्ट मेकआप होननानै बुङो जायखौ माइक्र'ब्लेडिं आइब्र' बानायनाय बेखौ बानायफैनो हागोन सोरबाफोर बेखौबो बानायो। सोरबाफोर जुदि मोखांफोराव एकदम गोबां पिम्पल्सनि दागि जानानै दङबा पिम्पल्स जाहाबनानै दङ बेफोर माखासे ट्रिटमेन्टफोर दङ बेखौ लाफैनो हागोन आरो मोजां माने मोजाङै थानो हागोन आरो निजे। ओमफ्राय बिउटि पार्लारनि मुंखौ मा होननाय जायो? रन्जु इउनिसेक्स बिउटि पार्लार। ओरैनो बेयाव सोलोंनाय नोंथांनि जे बिउटि पार्लार बेयाव जेन्ट्सबो दङ ओरैनो जेन्ट्स लाइमोन जिखुनु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मा जेरै सोलोंनायनि सुबिदा बेयाव होनाय जादों नामा? सोलोंनायनि सुबिदा दङ। सोरबाफोर सोलोंनो गोसो दंबा गोसो गुदुंबा सोलोंफैनो हायो। जायफोरहा फरायनायाव एसे प्रब्लेम जेनेबा उइक थायो बेफोरो माने गावनि लाइफनि थाखाय आखाइनि खामानि हिसाबै सोलोंनानै लानो हाफैगोन। कर्सआ बेसे बोसोरनि दङ? कर्सआ 6 मान्थावनो फोजोबनो हायो। सासे 3 मास सोलोङोब्ला सासे मोजां बिउटिशियान जानो हायो बा फोरोंगिरि बा बिउटि पार्लारनि मेन दैदेनगिरि जानो हायो। मेन दैदेनगिरि जानो होननानै बुङोबा पुरा बे 1 इयार्सनि कर्सखौ लाथारनो नांगोन आरो होमबानासो हागोन बियो दैदेनगिरि जानो। नि थाखाय देलायनायाव मा बांसिन बेयाव सुबिदा मोनो? आइजोफोरनि देलायनायनि सायाव होननानै बुङोबा बेयाव सुबिदा मोनो होननानै बुङोबा थ्रेडिं खालामनाय, मासाज खालामनाय, फेसियेल खालामनाय, हेयार स्पा, हेयार स्ट्रेट, ब्राइडेल मेकआप, मेहेन्दी बेफोरखौ मोननो हागोन। साननैसो बेयाव सोलोंनायनि थाखाय माबाफोर जेनेबा एडमिसननि टाइम टेबोल दं नामा? बिदिथ' टाइम टेबोल गैया। गोसो दङबा दाबो लाफैनो हायो बा उनावबाबो हायो जेबो नङा। माने जि टाइमाव सोलोंग्राफ्रा सुबिदा मोनो बेयावनो एडमिसन खालामनानै सोलोंनो हागोन आरो। 6 मास एबा 1 बोसोरनि थाखाय। ओरैनो जेन्ट्सफोरनि होननानै बुङोबा खानाय हानाय बिसोरबो मासाज खालामनाय, फेसियेल खालामनाय बेफोरखौ खालामफैनो हायो, शेभिं खालामनाय। जेन्ट्सनि थाखाय जेन्ट्स फोरोंगिरि दं नामा? दङ। जेन्ट्सनि फोरोंगिरि दं आरो ओरैनो बेयाव खानाय बोनाय मोननैसो ओरैनो मिथिनोसै दामफोरखौ जेनेबा खानाय बोनायनि माखासे दामनि सायाव खम बाराफोरखौ मोनो? दाम खमबो दं बाराबो दं बे क्रिमनि सायाव दिपेन्ड जायो आरो बेलेग बेलेग क्रिम थायो। मा सुबिदा होनाय जायो बेयाव मा क्रिम बेखौ एसे फोरमायलाय जिहेतु नोंथांनिफ्राय ओरैनो बांसिनै बे ओनसोलाव सोलिनाय बा लुगैनाय बायदि गोबाङा गोबां लुगैयो बेयाव मा फेसिलिटि मोननाय जायो? क्रिम होननानै बुङोबा ल'रियेल थायो, मेट्रिक्स होननाय मोनसे थायो, केनब' होननाय थायो आरो सर्सकप होननाय थायो। माने बयनिख्रुइ साबसिन होननानै बुङोबा सर्सकपआ बयनिख्रुइ साबसिन, बेनि प्राइसआ आलादा जायो। ल'रियेल होनोबा ल'रियेलनि प्राइसआ आलादा जायो, मेट्रिक्स होनोबा मेट्रिक्सनि आलादा जायो आरो केनब' होनोबा केनब'निया एक्सट्रा जायो। सबनिसाय ल' दाम होननानै बुङोबा केनब'खौ बुङो आरो केनब'निया ल'सिन जायो आरो। मोननैसो खोथा नोंथाङा बे बिउटि पार्लारखौ बेसे बोसोर जाखो बेयाव खुलिनाया आरो नोंथाङा बबाव सोलोंनायमोन आरो सोलोंनानै खुलिनायनिफ्राय नोंथाङा थांना थानायाव बेनिफ्राय माबायदि रां खामायनायाव लाब जानो हादों एसे फोरमायदो। आङो सोलोंनाय होननानै बुङोबा लखिमपुराव कर्स लादोंमोन 1 इयार्सनि, बेनिफ्रायनो आङो मावबोगासिनो दङ। थेवबाबो नैबेयाव दा खुलिथारनाय हिसाबै बुङोबा 5 इयार्स जाबाय बेनो। बिनि सिगां आं ओरैनो न'आवनो मावबाय थायोमोन। ओरैनो बेयाव ओरैनो माबायदि मानसि कास्टमारफ्रा? कास्टमार होननानै बुङोबा आं मोजांखौनो होननानै बुंगोन दायो। आं मोजाङैनो सोलिगासिनो दङ आरो बेजोंनो आङो आंनि
माने जिउ लामायाव मोजाङै सोलिलांगासिनो दङ बेजों खाबु मोनदों रां खामायनायाव सुबिदा जादों ओरैनो लाइमोनफोरखौ मा बुंगोन जिहेतु गोबां जोंनि ओनसोलफ्रावबो गामिबो गोबां बिउटि पार्लार बर' लाइमोनफ्रा जिथु राहा गोथेनानै थायो फरायबाय बिदिनो फरायनांगौनि सायाव फरायबाय आरो दा माखासे रां खामायनो गोनां सुबिदाफोर आखाइनि बिद्दा जाहा गैयियाव जोङो माने आन्दायना थायो दा नोंथाङा बे लाइमोनफोरनि थाखाय बे बिउटि पार्लारनि गेजेरजों माबायदि थांना थानायब्ला नोंथाङा सोलोंनानै बिउटि पार्लार खुलिनो थाखाय बा बहाबा बिउटि पार्लाराव हाबनानै खामानि मावनो थाखाय मा खावलायगोन बे समाव सोलोंफैनानै लायोबा मोजां गावनि आखाइनि खामानि होननानै रावबो गुबुना बे आखाइनि खामानिखौ सेनानै लानो हाया बिदिनो नों निजि खुलियाबाबो गुबुननि दखानफ्रावबो हाबनानैबाबो गावनि माने खरसानि थाखाय सोलिलांनो थाखाय सोलोंनानै माने रां खामायनो हागोन आरो दा नोंथांनियाव नोंथाङाबो सासे जितु हौवासा जितु खानाय सिनग्रा लादों आरो ओरैनो साबेसेसो दं नोंनाव खामानि मावग्रा होननानै बुङोबा आंनाव गोबाङानो दं होनजायो बा गैथ'आबो जानानै दङ दायो ओरैनो जोङो 6 7जनखौ नांगौ जायो आरो माने बेयाव मावग्रा हिसाबै बिथांमोननि दरमाहा बेसेसो होनाय जायो ओरैनो दरमाहा बिदिनो माने रोंनायनि सायाव आरो जायफोरहा बांसिनै रोङो बेयो एसे बांसिन मोनगोन जायफोरहा एसे खम रोङो बेयो एसे खमसिन मोनगोन बिदि माने रोंनायनि सायावसो आङो होनाय जायो आरो दामफोरखौ थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन